खुलुमबाय दिनै मोनाबिलिनि खौरांफोरा जाबाय गिबि खौराङाव दङ थारैनो आसामनि जौगाखानाय मोन 6 हारिफोरनो भारत सोरखारा एसटिनि थामोनथाखौ होमारसिगोन नामा? मोन 6 हारिया एसटिनि थामोनथाखौ मोननाय लोगो लोगो थाखानाय एसटि थामहिनबा बर'जों लोगोसे मोनफ्रोम थाखानाय ट्राइबेल माहारिनि सायाव गोनोखोआरि बिथिंजों गादबगोना रोखासै नामा? नाथाय दिनैनि समावबो बर'नि दैदेनगिरिफ्रा एसटिनि हेंथा माब्लाबाबो गारां दिखाङाखै, बाथ्रा बुंनायखौ नुनो मोनाखै। नाथाय मानो? बिथांमोना पावारखौ गोमाजानो थाखाय एबा गुबुन हारिनि भट गोमाजानो गिनानै जानो हागौ एसटिनि हेंथा बाथ्रा बुङाखै। नाथाय बुंदों बिथांमोना एसटि होयोब्ला थाखानाय एसटिफोरा खहा जायै बादि एसटिखौ होनाय जागोन। नाथाय माबोरै खहा जाया जानो? जों गोरलैनो नुहुरखायो एबा गोरलैयैनो बुंनो हायो खहा जागोना रोखा। नाथाय दिनैनि राजखान्थिगिरिफ्रा बुंगासिनो जेबो खहा जाया होनना। फिन आरोबाव बिटिसिनि डिपुटि चिफ रिहन दैमारिया बावैसो सिगां बुंबावदों मोन 6 हारिनो एसटिखौ होयोब्ला थाखानाय ट्राइबेल एसटिफोरा खहा जाया। बिदिब्ला रायजो राजा नोंथांमोन दिनैनि थासारिया बबे लामाजों थांगासिनो? हारिया अलखदाव गोग्लैनो थांगासिनो थानाय समावबो जोंनि दैदेनगिरिफ्रा हारिनि बेरेखा बाथ्रा बुंगासिनो दं। बेराफारसेथिं मोन 6 हारिया जुदि एसटि मोनोब्ला अब्ला बिटिआरआव जोंबो सिफ खालामनो हागोन। हाग्रामा महिलारि बायदिनि अनगा कच राजबंशी आदिबासी आहमानो राज खालामगोन। बे बाथ्राखौ बुंदों नब कुमार सरिनियाया। गवायाव मोनसे गिख्रंथाव जाथाय जादों। गवानि अपेरायाव थानाय मुंदांखा नाइट क्लाब बार्स बाय रमिय'आव सनिबार खालिनि मोनायाव अर खामदोंमोन। जाय गिख्रंथावै अर खामनायाव सा 25 सुबुंनि जिउ खहा जादोंमोन। थैनाय सुबुंफोरनि गेजेराव 3 आइजो आरो गोबां गुबुन गुबुन हादोरनि दावबायारिफोर दंमोन। बे अराव क्लाबनि माखासे सोद्रोमाफ्राबो जिउ खोमानो गोनां जायो। हादोरसानि राजथावनि पणजीनिफ्राय फ्राय 25 किल'मिटार गोजानाव थानाय बे क्लाबा दावबायारिफोरनि गेजेराव मुंदांखामोन। फारसेथिं मिथिनो मोननाय बायदिब्ला ओंखाम संग्रायाव गेस सिलिन्डार बेरफ्रुनायनि जाहोनावनो बे जाथाया जादोंमोन। जाब्रबथायनि समाव क्लाबनि गोजौ थालायाव सा 100 सोद्रोमाफोरा मोसागासिनो दंमोन। गाहायाव थांनो नाजानाय समावनो होंगो दोंगो जानायनि जाहोनाव गोबां सुबुंफ्रा जिउ गोमायो। हर गेजेराव अर खामनायनि खौरां मोननाय लोगो लोगो पुलिस, अर खोमोरग्रा हान्जा आरो एम्बुलेन्स हान्जाफोरा जाथायथिलियाव सहैयो। बेराफारसेथिं अर जोंब्लावनाया ओरैबादि गोब्राबमोनदि रैखाथि हान्जाया सिङाव थानाय सुबुंफोरखौ बासायनो हायाखिसै। क्लाबनि सिकिउरिटि गार्ड सन्जय कुमार गुप्ताया फोरमायनाय बायदिब्ला आंनि डिउटिनि समा मोनानि 8 रिंगानिफ्राय फुंनि 8 रिंगासिममोन। मख'नो गोनांदि अरा 11 रिंगानि गेजेराव अर जोंखांदोंमोन आरो हरखाबनो अर जोंब्लावदोंमोन होनना मिथिहोदों। बर' सावथुन मुलुगनि बयजोंबो मिथिजानाय एबा सिनायजानाय फावखुंग्रि लोगोसे आसाम पुलिस कनस्टेबलआव जब मावबाय थानाय बयजोंबो मोजां मोनजाग्रा रिंकी ब्रह्मआ बावैसो सिगां गावनि अफिसियेल फेसबुक पेजनि गेजेरजों मोनसे पस्टनि गेजेरजों गोदानै पुलिसनि इउनिफर्म गाननानै बिथाङा सावगारि फोसावदों। बिथांनि पस्ट खालामनायाव बिथांजोनि पस्टआव गोबां मोजां मोनगिरिफोरा कमेन्ट्स खालामनायखौ नुनो मोनदों। मणिपुराव आसाम राइफल्स आरो मणिपुर पुलिसनि जथाय अपारेशनाव फिन आरोबाव मणिपुर काछार जिल्ला बर्डाराव आयेन बेरेखायै 50,000 याबा टेब्लेट्स बोखांनो हादों। गोबां समफोराव ड्राग्सनि बेरेखायै अपारेशन खालामबाय थानाय बादियैनो फिन आरोबाव टय'टा फर्च्यूनार गारियाव सिग्रोमनायाव पुलिसआ गारिनि मोनसे थाखोमानाय खथानिफ्राय टेब्लेटफोरखौ बोखांनो हादों। टेब्लेटफोरनि लिरथाया 5.184 किल'ग्राममोन। पुलिसआ फोरमायथिनाय बायदिब्ला जब्द खालामनाय टेब्लेटफोरनि बेसेना 12.50 कौटि रांसो जागोन। फारसेथिं पुलिसआ सिलचर रानीगढ़आव होबथानाय मुवा जगायनायनि दायाव सानै साप्लायार एबा फालांगिरि राजिब हुसेन मजुमदार आरो जहार आलम मजुमदारखौ खादों। हमजानाय सानै सुबुंखौ दासान्दि जिरिबाम पुलिस थानायाव सोंथि खालामगासिनो दं होनना मिथि मोनदों। बांलादेशनि शेख हासिनाया भारतआव आश्रय लानाया आबुङै बिथांनि गावारि थिरांथा। सम आरो थासारिफ्रा बिथांखौ भारतआव थानो थाखाय नारसिनदों। मख'नो गोनांदि मिरु मन्त्रि एस जयशंकरआ बे बाथ्राखौ मोनसे सोंथिनि फिननायाव बुङोदि हासिनाया भारतआव बेसे गोबाव थागोन। जयशंकरआ बुंबावोदि हासिनाया भारतआव थानाया मोनसे सेन्सिटिभ आयदा। मोनसे जर'खा थासारिजों मोगा-मोगि जानानै शेख हासिनाया भारतआव हाबदोंमोन आरो दिनैसिम बेयावनो दं। सम आरो थासारिनि नारसिननायनि थाखाय बियो भारतआव दं होनना बिथाङा बुंबावो। बेनिखायनो बिथाङा भारतआव माखासे सान थागोन ना थाया ना बेनि बांसिन सम थागोन बेयो आबुङै बिथांनि गावारि थिरांथा होनना मिरु मन्त्रि एस जयशंकर बिथाङा बुङो।
बारग' गाहाय मन्त्रि शेख हासिनाया बांलादेशआव सुबुंफोरनि रागा जोंनायनि बोलि जानानै हादोरनिफ्राय खारलांनो गोनां जादोंमोन। बांलादेशनिफ्राय खारबोनाय हासिनाया गोबां दाननिफ्रायनो भारतआव आश्रय लागासिनो दं। भारतआव आश्रय लाबाय थानाय 78 बोसोर बैसोनि हासिनाखौ बांलादेशनि मोनसे स्पेशेल ट्रिब्युनेला सिगांनिफ्रायनो थैनायनि साजा फोसावदोंमोन। थांनाय माखासे साननिफ्राय बिरखंफोरखौ बन्द' खालामनायनि जाहोनाव बिरखं गाथोनाव दावराव-दावसि जानायनि उनाव इन्डिग'आव सनिबारखालि माखासे सुबुंफोरा बुंदों दि बियो दावबायारिफोरखौ गावसोरनि थांखिसिम सौहैनो थाखाय गावनि 95% नेटवर्क कानेक्टिभिटिखौ लाबोफिननो हादों। मख'नो गोनां बाथ्रा दि एयारलाइन्सआ बुंनाय बायदिब्ला जों बुजिदों जोंहा दासिमबो गोलाव लामा थांनांगौ दं, नाथाय जों जोंनि ग्राहकफोरनि फोसावथायखौ थामहिनबा फोथायनायखौ लाबोफिननो थाखाय सम्भाबना दं। आरोबाव निमाहा बिनानै इन्डिग'आ बुंदों दि जों जोंनि गासैबो बाहागोदारि आरो सोरखारि एजेन्सिफोरखौ बिसोरनि अरायसम हेफाजाब आरो दैदेननायनि थाखाय साबायखर बावो। मख'जाथाव दि जों जोंनि कास्टमारफोर आरो मावफारियाफोरखौ बे गोब्राब समाव बिसोरनि धैर्य आरो हेफाजाबनि थाखाय गोसो गोरबोजों साबायखर बावो। 31थि बड'फा हादोरारि सना काप जोलुर बादायलायनायनि जोबथा गेलेनाया अदालगुरि स्टेडियामाव जानानै थांबाय। जोबथा बादायलायनायाव मोननै गोहोगोरा हानजा बारहुंखा एफसि आरो गारवाल हिरुल एफसि बिथांमोननि गेजेराव जानानै थाङो। मोन्नैबो गेलेनायाव थामहिनबा मोन्नैबो हानजानि गेजेराव 3 गलाव ड्र' एबा समान जायो। बेखायनो ट्राइब्रेकारनि मदद लानो गोनां जादोंमोन। ट्राइब्रेकार जोबनायाव बारहुंखा एफसिआ गारवाल हिरुस एफसिखौ 4 आरो 3 गलाव फेजेनो। देरहानाय हानजानो सनानि ट्रफिजों लोगोसे 50,000 रां आरो जेननाय हानजानो ट्रफिजों लोगोसे 30,000 रां होनाय जायो। बे जोबथा गेलेनायाव इएम प्रेस मोसाहारि, लोमस्राव दैमारिजों लोगोसे बुंथिगिरि त्रिदिप दैमारि लोगोसे बिटिसिनि डिप्युटि चिफ रिहन दैमारि बिथाङाबो बाहागो लादोंमोन। अरां दख'रा एबसुआ मेलेमजिबि आरो सानसुमैफोरजों सावरायनाय मेल खुंदों। अरां दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव दख'रा एबसुनि सिङाव थानाय मेलेमजिबि, सानसुमै आरो सांग्रां नोगोरारिफोरखौ लानानै आसाम सोरखारा मोन 6 जौगानाय हारिफोरनो एसटि होनो नागिरनायनि ग्रुप अफ मिनिस्टारफोरनि रिकमेन्डेशननि सायाव मेलेमजिबि आरो सानसुमैफोरजों मुंख्लं सुजित नार्जारि गोसोखां अडिट'रियामाव नब्लां गेलाबिलाव सावरायमेल जानानै थाङो। अरां दख'रा एबसुनि मेलेमजिबि आरो सानसुमैफोरजों सावरायमेलाव ओनसोलनि मेलेमजिबि, सानसुमै, सांग्रां नोगोरारि आरो फोरोंगिरिजों लोगोसे गुबुन गुबुन आफादनि बिबानगिरि आरो गामिनि दैदेनगिरिफ्रा बाहागो लायो। मेलाव आथिखालाव सोलिबाय थानाय थासारिफोरखौ नोजोर बोनानै गुवारै सावरायलायनाया जानानै थाङो। मेलाव बाहागो लानाय अरां ओनसोलनि मेलेमजिबि, सानसुमै आरो सांग्रां नोगोरारिफ्रा आसाम सोरखारा मोन 6 जौगानाय हारिफोरनो एसटि होनो नागिरनायखौ गोथौयै जिंगा सिदों आरो बर' हारियाव गोहोम गोग्लैगोनखौ बयबो सावरायज्लायो। गमामायैनो मोन 6 जौगानाय हारिफोरा जुदि एसटि मोनमारोब्ला बर' हारिया गासैबो बिथिङाव खहा जागोन, बेखौ फोरमायो अरां ओनसोलनि मेलेमजिबि, सानसुमै आरो सांग्रां नोगोरारिफ्रा। अदालगुरि जिल्ला एबसुनि लोगो आफादगिरि बिकास बड'साया मेलाव बाहागो लानानै मेलेमजिबि आरो सानसुमैफोरजों गुवारै सावरायज्लायो। जुदि मोन 6 जौगानाय हारिफ्रा एसटि मोनमारोब्ला बर' हारियाव गासैबो बिथिङाव गोहोम गोग्लैगोन होनना बुङो अदालगुरि जिल्ला एबसुनि लोगो आफादगिरि बिकास बड'सा बिथाङा। बे समाव मोनसे गोनां फोसावथाय बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। थांनाय माखासे बोसोर सिगां बर'नि गेजेराव लानानै फैनाय निउब' एप बायदिनो फिन आरोबाव लानानै फैदों बर' रायजो राजाफोरनि थाखाय। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव ओंखारनाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां निउब' एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि सावथुनफोर जेरै ट्रेजेडि, रमान्टिक, एक्सन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै सनानि नखर, थांखि गैयै समाज, अनसुला आफा, हिर', बिमा बायदि बाजै, अर, थैसाम, वान्टेड, संदान आरो रं नाम्बार बायदि सावथुनफोरा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गाव गावनि मबाइलाव थानाय प्ले स्ट'रनिफ्राय डाउनल'ड खालामनानै लोगोसे इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लग इन खालामनानै लाग्रोनांगोन।
बेनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां आरो संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मा। फिन नोंथांमोननि गेजेराव फोरमायबावनो लादों बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि नुनो मोनै सावथुनफोर जेराव गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव दिहुनजानाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि ट्रेजेडि, रमान्टिक, एक्शन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै रं नाम्बार, संदान, वान्टेड, थैसाम, अर, बिमा बायदि बाजै, हिर', अनसुल आफा, थांखि गैयि समाज, सनानि नखर बायदि बायदि सावथुनफ्रा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गाव गावनि मबाइलाव थाखानाय प्ले स्ट'रनिफ्राय इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामखांनायनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेफोरबायदिनो अर सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां पे खालामनांगोन। बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै बर' सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मा।